बे मा बुंगोन दा हाग्रामानि रावजों बुंनो थाबाथ' मानसिफ्रा मिनिगोन बेनिखायनो बे मानसिफ्रा बद्धतानि खाथिराव जायखौबाबो सनमान होगोन बे मोनसे समनि चिफ हिसाबै बिथांखौ सनमान होदों बेनो बेखौ बुजायाखै जे बिथांखौ फ्लाइं किस होनायानो बिथांखौ समर्थन खालामदों बा बिथांनो भट होगोन बे बाथ्राखौ बुजायाखै बिथाङा गोबां बाथ्राखौ खोब सिरियासलि साना आरो बेनिखौ सा साजों बुंनाय बेनिखायनो बिथांनि बाथ्राया जेबो मिनिं गैया नैथि खेबनि थाखाय आं बिजाथि हिसाबै भैरबकुन्द समाजनिफ्राय कन्टेस्ट होनो नमिनेसन होबाय आं बेखौ साबायखर इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना एबारबो रायजोफोरखौ खालामनो थाखाय कन्टेस्ट खालामनो जे सुबिदा होबाय बेखौ दिनै जों नैबे उदालगुरि जिल्लानि भितराव गासै मोनजि समस्तिनि सा 10 केन्डिडेटआ लोगोसेनो नमिनेसन होनाय बाथ्रामोन खिन्थु साथामसो केन्डिडेटनि हयथ' माबाफ्रा कमप्लिट जायाखै जिखिनि डकुमेन्टस कालेक्सन बे जाजोबैखाय दिनै होथ'नाय जायाखै सानैसोआ गाबोनबाबो होसिगोन हयथ' दिनैबाबो लेटबाबो होनो हागौ जों जिहेतु खौसेयै खामानि मावदों खौसेथिनि थाखाय खामानि मावदों बेनिखायनो दिनै गासै उदालगुरि जिल्लानि मोन 10 केन्डिडेट गासैबो जयैनो नमिनेसन होनानै फैबाय जों साबायखर होदों रायजो राजाफोरखौ जे इउपिपिएलनि जेसेबां रायजो राजा सापर्टार बिथांमोना ज'यै फैनानै जोंखौ मदद आरो हेफाजाब दिन्थिफैनो थाखाय आरो दिनै रायजो राजाफोरनि जे लैहोर लैहोर नुजाथिफैनाय बेनो फोरमान होदों जे उदालगुरि जिल्लानि जेसेबां समस्ति दं बे समस्तिनि भटारफ्रा दिनै इउपिपिएलजों दं आरो इउपिपिएलखौ सापर्ट खालामदों बेनिखायनो जों एबारनि जि बिसायख'थिनि फिथाइ बियो इउपिपिएलनि पक्षजों थांगोन बे खाथां बारग' मन्त्रि बेहाय 20 बोसोर एमएलए जानाय हिसाबै बिथाङा एबारबो कन्टेस्ट खालामनो ओंखारदों आरो बे एक्सुवेलि रायजोफ्रा बेखौ इजि लायाखै खारन सासे केबिनेट मन्त्रिया एमसिएलए गेलेनाय मिन्स पन्सायत प्रेसिडेन्ट गाँव पन्सायतनि प्रेसिडेन्ट भटनि थाखाय गेलेनाय बेखौ रायजोफ्रा खोब इजि लायाखै मोजां मोनाखै बेखौ बिनिफ्राय आरो मोनसे बाथ्राबो ओंखारबाय थादों जे बिथाङा एबार एमसिएलए देरहायोबा नेक्स्ट काउन्सिलावबो गेलेगोन आरो काउन्सिल गेलेनानै देरहाखांब्ला एमसिएलएखौ फिसालानो होगोन आरो बे माबाखौ परियाल केन्डिडेट खालामनो नागिरदों पलिटिक्सखौ बेखौ रायजोफ्रा बेखौ सुखुवाखै आरो बेनिखायनो रायजोफ्रा दानो बिथांनि एगेन्स्टै गावसोरनि बेरेखा साननायखौ फोरमायबाय आरो बेनिखायनो आं गियाखै थांनाय बारावबो बिथाङा स्टेन्डिं एमएलए हिसाबै दंखायोमोन बे समाव जोंनि आखायाव बिथाङा जेननो गोनां जादों एबारथ' 5 बोसोर बिथाङा पावारनिफ्राय गोजानमोन आरो बेनिखायनो जों एबार गियाखै बिथाङा मन्त्रि जानो हागौ 20 बोसोर एमएलए जानो हागौ खिन्थु बिथांनि समनि 20 बोसोरनि जिथु सार्भिस पाब्लिकनि थाखाय बे पाब्लिकआ रंजाथाव गोजोनथाव बिदि मावफुंनो हायाखै बेनिखायनो रायजोफ्रा बिथांजों गैया एबार जिहेतु बिजेपिबो थाबाय बेनिखायनो बिजेपिजों बांसिन माबाया मागोन दावहाया जाहैयो बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेरजों थांनाय बारावबो बिजेपि इउपिपिएलनि गेजेरजों जादोंमोन आरो बिपिएफआ 3rd पजिसनाव थांदोंमोन एबारबो 3rd पजिसनाव थाहैगोन बे मा बुंगोन दा हाग्रामानि रावजों बुंनो थाबाथ' मानसिफ्रा मिनिगोन बेनिखायनो बे मानसिफ्रा बद्धतानि खाथिराव जायखौबाबो सनमान होगोन बे मोनसे समनि चिफ हिसाबै बिथांखौ सनमान होदों बेनो बेखौ बुजायाखै जे बिथांखौ फ्लाइं किस होनायानो बिथांखौ समर्थन खालामदों बा बिथांनो भट होगोन बे बाथ्राखौ बुजायाखै बिथाङा गोबां बाथ्राखौ खोब सिरियासलि साना आरो बेनिखौ सा साजों बुंनाय बेनिखायनो बिथांनि बाथ्राया जेबो मिनिं गैया